दिनैनि बे 18थि बिटिसि एकर्डआव बाहागो लानानै नोंथाङा रायजो राजानिसिम मा फोरमायनो सानो? दिनै मोनसे गोजोनथावना बर'फोरनि मोनसे हिस्ट्रिक डे 2003 आव भारत सरकार असम सरकार आरो बर'लेण्ड सोमावसारारिफोरनि गेजेराव मोनसे सुक्ति जादोंमोन। बिनि गेजेरजों बिटिसि जोनोम जाबाय। दिनैनि बे रंजाथाव गोजोनथाव सानाव एनडिबि खौबो लेंहरनायाव जों गोजोननाय मोनदों आरो दिनै जिहेतु बे बर'फोरनि मोनसे रंजानाय सम, बेवहाय बेजों लोगोसेनो आसामनि गिबि मन्थ्रि आरो बिटिसि गभर्नमेन्टनि मानाव गेदेर चिफ हाग्रामा महिलारिया बर'फोरनि थाखाय बर'फोरनि गोजोनथावना माखासे बाथ्रा बिथांमोना बिबुंसार लाङो आरो थारैनो बिटिसिनि खुंथायनि गेजेरजों बेबायदि मोनसे होथाय जुदि मोनबाय थायोबा बिटिसि बाखिया मोनसे मोजां जौगासारनाय जाथाय जों दिनै नुनो मोनगोन आरो बिनि थाखाय जोङो बिटिसि सरकार आरो आसाम सरकारखौ धन्यबाद होनो गोनां। दिनै बे साननि गेजेरजों बेखौनो आङो हारिनो मोनसे मेसेज होनो साननाया बेनो जे 15 बोसोर खुंथायनि उनाव आरोबाव बर'फोरनि गेजेराव थामथि जि मोनसे गोरोबथा जाबाय, बे गोरोबथाया एनडिबि मोनब्रै दोलो आबसु आरो इउपिपिनि गेजेराव जि मोनसे खुंथाय जाबाय। दिनै जों बुंनो हायो बे गोरोबथानि उनाव आसामाव आरो स्पेसियेलि बर'लेण्डआव मोनसेबो आखायाव हाथियार लानानै सोमावसारनाय बेबायदि आफाद थानाय नंला आरो बेबायदि जानायखाय बे ओनसोलाव दिनै बर'फोरनि गेजेरावनो जा आरो गुबुन गुबुन जाथि हारि माहारिफोरनि गेजेरावनो जा मोनसे गिख्रंनाय सिगिलायनाय बा दिनै गिनाय बेबायदि थासारिया जोबनानै थांसिगोन। आं बेखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिनो सानो। सारा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै माबायदि नोंथांनि बिबुंथिया मा? भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिसि गभर्नमेन्टनि गेजेराव आरो सोमावसारग्रा दोलोफोरनि गेजेराव जि मोनसे सुक्ति जानानै थांबाय दाखालि 27 थारिख जानुवारि दिल्लीयाव नर्थ ब्लकआव, बे सुक्तिनि उनाव जिहेतु बेयो मोनसे सुक्तिल'सो जानानै थांदों, बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो, बेखौ मोजाङै जाफुंहोनो थाखाय बाहायफुंनो थाखाय जोंनो मोनसे गोग्गो आरो गोथार आरो गोख्रों मोनसे सरकार नांगौ। बेबायदि मोनसे गोख्रों गोग्गो सरकार दानो थाखाय जों दिनै जेब्लाबो प्रस्तुत जानांगोन आरो स्पेसियेलि एनडिबि प्रग्रेसिभआ बेखौ दिनै जाफुंहोनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बिटिआरनि गेजेरजों गासिबो बर'नि समस्याफ्रा सुस्रांजागोन होननानै सारा सानो नामा? बाथ्राया जाबाय मा, बर'फ्रा संबिजिदारि जि मोनथाय आलादा रायजोसो बिदोंमोन, बेखौ मोननो हायैयाव दिनै बिटिआरआ जानानै फैबाय। बिटिआरनि जिथुनाखि सनद जि क्लजेस बेखौ नायोब्ला जोङो बेवहाय बे क्लजेसफोरखौ जुदि भारत सरकार, आसाम सरकार आरो बे फैगोन खुंथाया बेखौ जुदि मोजां इमप्लिमेन्ट खालामोबा, गोसो गोथारै इमप्लिमेन्ट खालामोबा, बर'फ्रा जिहेथु मोनसे दावगाफुनाय मोनसे हारि आरो जाय जाय बेसादफोरखौ नांगौ बेखिनिखौ दिनै बर'फ्रा बे मोनसे सुक्तिनि गेजेरजों मोनोब्ला आरो बेखौ बाहायनो हायोब्ला मोनसे गोजोननाय फैगोन होननानै आं सानो। गोजोननाय थाबाय सार। थेंक इउ।